Good morning to all. Hi लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान बक्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय दिनै आश्राबारि क्लास्टारनि बेन्दोगाव थानाय आश्राबारि एमपि स्कुलनियाव मोनसे फेस्टिभेल जादों बे फेस्टिभेलानो जाहैबाय कमिउनिटि फेस्टिभेल तारमाने माहारियारि फेस्टिभेल बे माहारियारि फेस्टिभेला जोंनि आश्राबारि एमपि फरायसालियाव जानो थांगासिनो दं दा बिनिनो दिनै बे ओपनिं सेरेमनियाव जोंनि आश्राबारि एमपि फरायसालिनिफ्राय रिटायार जानानै थांनाय बारग' गाहाय फोरोंगिरि बिथां श्री कलेन्द्र बसुमतारी बिथांखौ जोङो दिनैनि बे अपेनिं फिथा हास'नाय अपेनिं हाबाफारिखौ जों मावफुंनो थाखाय लेंनानै लाबोनाय जायो आरो बिथांखौ गिबियावनो जों गांसे आश्राबारि क्लास्टारनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जायो बिनिफ्राय बिथाङा दिनैनि बे फुंबिलि समाव दिनैनि बे आश्राबारि एमपि फरायसालियाव जानाय कमिउनिटि फेस्टिभेल बेखौ बेखेवनानै होयो दा जोङो अपेनिं सेरेमनिया जोबखांनायनि दान्दिसे उनाव जोङो जयैनो कमन रुमाव साहा लोंबाय मानोना दिनैनि बे प्रग्रामाव गासै मोनथाम बायजो स्कुलनिफ्राय फैनाय दं बेनो जाहैबाय फार्स्टआनो जाहैबाय बासबारि एलपि स्कुल बिनिफ्राय दरगाव एलपि स्कुल आरो बिनिफ्राय गरसिंपारा एलपि स्कुल आरो बिनिफ्राय जोंनि थाबाय आश्राबारि एमपि स्कुल दा बिदिनो बे फरायसाफोरनि बे गंब्रै फरायसालिनि गासै फरायसाफोरा लोगो नांनानै मोनसे बादायलायनाय जागोन दिनैनि बे प्रग्रामाव दा अब्ला नोंथांमोना नायलांदो दादा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 आरो नोंथांमोन बयनिबो सिगाङाव मोनसे फिसा रिकुवेस्ट जाहाथे नोंथांमोना आंनि बे गियान बक्स इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो बिनिफ्राय खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अलाव थुनानै होयो बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय जाहाथे आं गोदानै भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो जाहाथे नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव सौहैयो नटिफिकेसन सौहैयो बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो 1 2 फेट सुगोन खोनाबाय दा औ रेडि 1 2 होथेलांबायसो दानिया गार्लसफोरनि एमइ सेक्सननि 1 2 3 आं फ्लेट सुगोन अब्लानो नोंसोर खार हा रेडि जा 1 2 रानाव 100 मिटाराव सोर देरहादों नों फार्स्ट ओमफ्राय सेकेन्डआव सोर थांदों सेकेन्डआव रबिशंकरखौ आं बिदि खारनायाव देरहागोन सानाखैमोन खिन्थु दिनै नंगौना आंबो खिन्थु सानाखैमोन देरहागोन होननानै गवा खारनो हालायबावोसो ना बियो बेखौनो माथो फुटबलावबो गेलेलायबावाखै अब्ला ओमफ्राय थार्डआव ना बोरियाव सासे फैबायमोन दे सासे बोरियाव गावाय साखा गावाय बिनि उनाव दा जोंहा नै मोनसे मजिथाव खेला दंबावो बेनो जाहैबाय इन एन्ड आउट
जों बेखौ बे खेलाखौ होनो Beriau. दै आरो बोरि होननानै बुंनाय जायो बे खेलायाबो जोबोर इन्टारेस्ट दं नोंथांमोननि गेजेराव आङो बे खेलाखौबो होबाय दा बेवहाय जोङो बयस एन्ड गार्लस मोननैबो माबायावनो हानजायावनो बोखावनाय जादों आरो बिनिफ्राय एलपि सेक्सननि आलादा आरो बिनिफ्राय एमइ सेक्सननि आलादायै होनाय जादों बयस एन्ड गार्लस बेखौबो होनाय जादों ए बेसे गादोंना होमबालाय बे थार्डआव दे थार्डआव Beriau. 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 नैबे थार्डआव थांबाय Beriau. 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 ra Second. Ebarna LP section ini. Beriau. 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 फार्स्टआ सोरमोनलाय Asa doang ini bro. फार्स्टआ सोरमोनलाय अ फार्स्टआ अशक ना अशक फार्स्ट सेकेन्डआ नों सेकेन्डआ रिंखां थार्डआ फुंजा आस्राबारिनि गोजा Dania Henzo final. Final moment. Beriau. Jasminफोरखौ एसे खावलायनाय बे आइथिंआ सोनाबा आखा-फाखा जायो नालाय खेबसेनो स्ट्रंखौल' ला डाइरेक्ट बोखार दैयाव बोरियाव बोरियाव Oi. Asu tiga gak? दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव दैयाव बोरियाव बोरियाव ada hauwafra lain adalah र बे फार्स्ट ना नैबे सेकेन्ड सार नैबे सेकेन्ड औ बे फार्स्ट फार्स्टखौल' लिरदों आरो दा नोंथांमोना मोनसे खेला नुगासिनो दं बेनो जाहैबाय ब्लाइन्ड बिट थारमाने ब्लाइन्ड हिटबो होनो दा बेवहाय मेगन खाथेनानै थिं बुनाय दा बे खेलायाबो जागासिनो दङ आरो बे खेलाखौनो जों मोननै खावनैयाव बोखावनानै होनाय जादों बेनो जाहैबाय बयस एन्ड गार्लस आरो बिनिफ्राय एमइ सेक्सन एन्ड एलपि सेक्सन दा बाहाय मोननै खावनै खेला सालायबाय थानाय जादों एखे टाइमावनो मोनसेया जाहैबाय बयस टिम आरो मोनसेया जाहैबाय गार्लस मोननै खेला सोलिगासिनो दं दा बेवहाय बेबो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं हाबाय बोरो मा नाम मोनलाय बोरो नैबाय कर्नालि Siapa saya lipsin deh ya. आरो मोनसे लाकिलि जादों गोबां बार बुनो नाजानायनि गेजेरावनो सोरबा हायाखै गोबां बार ट्राइ खालामदों गोबां बार बुदों खिन्थु हायाखै नाथाय गार्लसनिफ्राय एमइ सेक्सननि गार्लसनिफ्राय जेब्ला होजेननाय जायो फार्स्ट कन्टेस्टेन्ट बेनो बे फार्स्ट कन्टेस्टेन्टआनो जाहैबाय खनसेनो बुनो हादों बे बिराद सोमोनांथाव जादों नाथाय साननो हागौ नोंथांमोना मेगन खानानै नुदों नाथाय बिदि नङा मेगन खानायाबो नुवाखै खिन्थु बेयो फार्स्टआवनो फैनो हादों नाथाय माखासेया बिदिनो माखासेफ्रा बुनो हादों माखासेयाबो बुनो हादों खिन्थु फार्स्टआव हायाखैमोन गोबां फरायसाफ्रा नै खाथियावनो फैदों नाथाय फोनांनो हायाखै
मारै हाफैखो जोंनिया गोथाव लेनियालाय लेनियाथ' मालाय गोथाव जाखायोना औ नोंस्रा बुफिनांगौ दे बुफिनग्रा बुफिना थिंखौ बुफिनो दा ओंखाम जाखांना बुफिनबावनांगौ नंगौना बुवा मेगन खाथेना बुनायखौ बुबावगोना बुबावा बुबावो औ दा बुबावनांगौ ओंखाम नांबावगौ नामा नांला ए ओंख्रि नांगौमोन ना ओंख्रिया गैला हनै मा मा मोनजादों दाउदै दालि लाब्रा दंना गैया हाबनो रोङासो बैयो खाथो हादाव देरहाबाय ना नामा खिन्थादो हादाव माबा होखाजोबदोंना मिथियो थार्दआव जाबाय थार्दआव थाबाय सारना हा वान माइदाङा वानाव लिना आरो दा जागासिनो दङ मेजिक चेयार बे मेजिक चेयारावबो गोबां खाफालनि खोथा बुंस' हाया आं देरहाथारगोन होननानै मानोना आरो बेल' नङा आं देरहाथारगोन होननानै रावबो बुंस' हाया मोनफ्रोमबो खेलाखौनो थिग बिदिनो नैबे मेजिक चेयाराबो माने आं देरहाथारगोन होननानै बुंनो हाया गोबां खाफालनि खोथा आरो बिराद ट्रिक्सबो दङ ट्रिक्सबो थानांगौ खेला गेलेनायाव अब्लासो जों मोनफ्रोमबो खामानियावनो साक्सेस जानो हायो दा बिनि मेजिक चेयारनि ट्रिक्सखौबो मिथिना लानाया जोबोद गोनां आरो एन्जय खालामनो बयबो बेबायदिनो मेजिक चेयार खेला जोबनाय लोगो लोगोनो दिनैनि सिटि साननि हाबाफारियाबो बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो गाबोनहाय मोनसे हाबाफारि दंबावो बेनो जाहैबाय कालचारेल प्रग्राम एन्ड लिटारेरि प्रग्राम दा भिडिअखौ जाबाय आरो नोंथांमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ अनआव थुना होयो बेनिखायनो खनसे आरो खावलायबावनानै भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय